लोगोफोर, गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। दा जोङो ओरैनो दं नालाय, साहा लोंनो गोसोखांलायबाय आरोना। फिथा बानायनानै मागोनि नारिखल रुखिनाय एसे आग्लायनाय दङ आरो सिबिंबो दंखायो, गुरबो दंखायो। सिबिङाव गुर होगोन। ओमफ्राय न'आवथ' जोङो आथा लाबोनानै दोनबायानो थाखायो, आथाबो दङ। आथानिनो बानायगोन आरो दिनै बेलेग डिजाइननि। दा जोङो सोलोंनायजों लोगोसे फिथा बेलेग डिजाइन बानायगोन आरोना बे दाइसजों। दा जोङो बानायसै होननांसिगोन आरोना लोगोफोर। ओरैनो थास्राय स्राय जोङो फिथाखौनो बानायनानै जानोसै साहाजों। दा जोंनि फिथा बानायनाया माबायदि नायलांबाय थादो। बुमसोराङाबो लोगोसेयाव थागोन होनदोंमोन, दा इयो माबायाव थांदों, टिउसन लानो थांदों, न'आव गैया इयो। दा फैबाथ' बिराद रागा जोंफैगोन आङो। होमबाबो बेनो बानायनानै दोननोसै आरोना। थ' होमबा लोगोफोर, आंनि फिथा बानायनायखौ जोबजासिम नायबानो मा डिजाइननि फिथा बानायगोन नुगोन। आरो बेयाव आथा एसे लाबाय आङो, इथिं नारेंखल रुखिनाया दङ, इथिं गुरखौ हाफ्लेनानै लाग्रोनोसै आङो। लासै लासै नुयो दानाबा। गुरखौ फिसा फिसा हाना लानोसै आङो, सिबिङाव लगायगोन बेखौ। उन्दुनो ओंखारदों खोमा आसोला। लानोसै आरोना लोगोफोर, आङो आथा रुथि नानायानो आरो स्टाइला। जानो लुबैनानै जों बानायनानै जाथारबाय आरोना। मागोनि नारेंखल एसे आग्लायनायजों बानायथारबाय आरो बेजों बानायगोन आङो बे दाइसजों। ओरै एसे हाखर खालामना लानांगौ बेफोरो। दा नारेंखलखौ सोसिगोन। गेलेगासिनो दं सासे। नायनोसै मोजां जायोना जाया। सिगांथ' बानायनानै जाबाय थाखादों। ओरै जोख्लोबबाय, दोदोम मोनगोन, दोदोम गोलैगोन। दायो सेर सेरखौ आरामसे बोखारसै। बिथिं जेबो गैया आरो फिथिं। दायो बेयाव दोनबाय, नायनोसै माबायदि जाखो। नै एबार बेखौ लासै बख'नोसै। सिथाबदों आरोना गिसिखाय। बरिया नुबाय। बेखौ दा एवगोन आरो ओमफ्राय नै दा बेजों बानायनोसै, बे बेलेग दाइस गलियो। इसिबां मोजां माने इसिबां गुलबो साइज जालायनांगौ साननाङा, बेखौ सेर सेरनिखौ गारखागोनसो नालाय। दा बेखौ जानला मानला नाबा मिहि जाबानो जायो आरोना, सेरनिखौ इमान माबा खालामनाङा। ओहो माबा जादों, गिसि जानानै दं सुनै। आथा एसे माबाबाय आं। दा ओंखारबोनो रोंनाय नङा गिसि जाबा। इयो गुवार नालाय माथो थोब्रे मोरैसो जाबाय, थेन थेनसो जासिगोन। गुल नालाय बुरजा नांगौ जादों बेखौ। एखे स्टाइलानो आरोना, बे मोनसेया गुल, बेयो जाबाय एसे बेलेग आरो नैबे गुल जागोन आरोना। ओइ अखाफोर खायलें, नैबे अखाफोर फुल जाबाय आरो। ओजां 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 फैलाय फैलाय फैलाय। थाथों, जेबो नङा। र' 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 थांना थांना थांना। नुदावबाय नालाय। बेखौ दा ओरै सोबाय नालाय, बेखौबो दहायनि बायदिनो एखेयानो आरोना, जोख्लोमसै नै। बेखौबो ओरै सेर सेरखौ बोखारनोसै। साइद दानबाय माथो इयो। डिजाइना एखेयानो आरोना, बानायनाय स्टाइला। ओमफ्राय नै बेयो गुल जाबाय, बेयो जेनेबा गुल नङा आरोना, बिदिखौ मा होनगोन, खावसेल'। अखाफोरा फुरा जायाखै आरोना इयो। नैबे अखाफोरा फुरा जाबाय पुर्निमा नै। मोजां जादों। मोजां जादों। बेखिनिखौ बानायथ'बाय आरोना लोगोफोर। नैबे सिबिंनि, नैबे नारिखलनि, नैबे गुला बारा मोजां जायाखै आरोना बख'नो, आं बारा मोजां मोनाखै, बेखायनो गुलखौ बारा बानायदिया आङो। बानायबाय। गुलखौ मोनब्रैल' बानाय, बेजों बांसिन बानायबाय आरोना। बे मोनसे दंबावो। माथो खिदों। ए भगबान, बायहेरायाव लां नैबे। एसे जाबाय जाफैबाय। बेजों बेखौ दा आङो रिफाइन थावजों एवगोन। बेखिनिखौनो बानायथ'बाय आरोना आं, माने सिबिं एसे दोनबावबाय, ओमफ्राय आथा नानायखौबो एसे दोनबाय। दा बुमसोराङा फैबाथाय बिराद रागा जोंगोन बियो, गावनि आखाइजोंनो बियो नानानै बानायथारगोन आरो, बेखायनो बिनि थाखाय दोननो गोनां जायो। माने बिदि माने आथा नानाय बिदि बायदिसिना सावनायफोरखौ बियो बिराद मोजां मोनो। दा गाव बानायफैगोन आरो, बेखौ दोनबाय आं, बेखायनो बेखिनिखौ सावग्रोनोसै लोगोफोर। बोदां। दा आङो साराय जानना लाबाय, रिफाइन थाव होदों आरो, गोजानाव थाब्रा एसे। नारेंखलनिखौ जाथ्रा खालामसै। ए माथो बारा माबा जायानो थावा, जासिगोन होनबाबो। थावा बुरजा नांगौ आरो ना, लोमनांगौ माने, आंना थावा एसे खम जादों। बे फिथाखौ माने थावा माबाना लोमनांगौ आरो। ओइ। थावा बुरजाबा खामा आरो, मोजां जादोंना? थाव लोमनांगौमोन आरो। दिस्टाबसोहाय जोंहाखौ जाबाय दा। आं लानोसै। हारसिं हमनाय माथो। थावा खम जादों, थावा खम जादों। दा खनसे बुरजा होनोसै थावखौ, अननानै खम होनाय बायदि जादों अननानै। आरो दाइसाबो गिदिर गिदिरजों फिथाखौ गिदिर गिदिर नुदों आरो, दाइसा फिसा जानांगौ फिथाया, होमबानो मोजां जायो। मागोआनो बावाखै, फिथाखौनो थाब थाब जानो लुबैफिनबाय। जानोसै लोगोफोर। नङाहाय। आं हारसिं बानायदोंमोन, सानै देरबाय, बिसोरो भिडिअ ओंखारानो माने नै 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 ना सिबिंनिबो नालाय नारिखलनिबो नालाय फिथाया, बिसोर माने एरख' एरख' जादों। नैबे नारिखलनि बुमसोरांनोबो नारिखलनिखौ दोननांगोन। ए नैबे सिबिं, आं सिबिंनिखौनो जानोसै दे। गोथाव सिबिंनांबाय। मा लावलाय। सिबिङासो थावसिन जादों ना? बिराद गोथाव जादों। बे फिथानि नामा जाबाय जोंनि बर'नि बुंनायाव आरोना आनारकलि। आरो सिबिंनिखौ मोनसे ओइ खुरै बादिखौ। बासिनानै जादों खुरैनिया सिबिं, गोथाव जादों हे, बहुद गोथाव जादों। खांलाय लांसिगोन बोरो। मागोआवनो इमान फिथा बानायनानै जाबाय आरो दा नै। बिदि आंगायाना। आंथ' जानायाव आसलखा, जानाय लोंनायाव आं दं। बुहुमसोराङा जि रागा जोंफैगोन ना दा बेखौ नुबाथाय गावासो बानायदोंमोन। नारेंखलावबो सिबिं होदेरनांगौहाय गोथाव जायो। केमेरामेना फैयाखैमोन आन्दायसिगोन। बहुद गोथाव जादों सायाबो ओरैबायदि गोथाव आया जादों। नाग्रोदों नामा एवख्रुदों दा? अ बेखौ गलखौबो सोरांना दोननोसै। नाग्रोनांगौब्रा। आं बेखौ रुथि नानाय बायदि नादोंब्रा। ओइयाव खोनानै रुथि नानाय बायदि नानानै खेथेब।